Lamsago Srangchari TV channel naitonai khaponi ta khotai bukhukchong angne Ajit Debarma channel habanok ni bukhakte narok saimano habu bagra bai rengjak tinini salchani hastebo bond saklaijak abono kitingino Tipramothani bukhaktoi Tipramothani warriors IW boroni je buri bodol TWF yakhaiba orobo EM no khoboi tai naima thangrok bo phaisok baijak ঠিক মঙ্গিয়া কামি ন্যাশনাল হাইওয়ে রুট yakhaba lahar kotor boro kebengi basajak oro sung naimathang yakhaba পুলিশ প্রশাসন ne বাইব krungai borok bai krungai borok road clear khani bagi borok bai আন্দোলনকারী yakhaba choba khainir ba krungkha yakhaba borok bai kok salaimani yagulo boda o choba khainirok tini অবহাই khai orobo salaimani bisinti boda borok choba khlai tonai yakhaba borone sanmung tomung kujok sakani kisa kaham kok tomorrow phage ba boro yakari dari na yakheba bobo hai boro ne khukti na harlayana yango sing tabu tur thalayana ঠিক আনি ukologo o mangplino ro nukhuri man tongna khapani ta khotai bukhuk song orobo borom gona em komol gloi tongo sing bobe geisa sai tongna ne kok salane bagai sai tongnai sar sing sar bain malai kha geisa sar bai kok salane phungam sar pulan phungam sar bobo sanmongo ti trini salchani o bondo da gojang mane aisani sanmong chini greater tripura land article 2 3 ni chung separate state obono sanino chung tini ongya phano 29টা স্পট সারা ত্রিপুরা গনাঙ্গই जों लाहारका सलाय दङ जों तिनि अरखा मंगिया कामिও रेल এবং दफालाहार कनिग्रिन कासो जागै दङ sar प्रशासन yakheba naimathane bukhatai tapsu jorte borok nora bai kok sanan sa sai to o lahar ka samana kebangi rego kono obahai sabaimar to tang borok borok saw miani siminaro ni bosik borok honai जों saka 8 থেকে 10,000 borok nai ege borok ni thani to je जों khanamani borok जोंनो অতি সাইতলাং দিবো হিয়া বা গাড়ি লারি দিবো হিয়া একে তাবসে জাতি বড় নি কোনো মানে আবা হাই মুভমেন্ট जों नुगिया जों खाखायो गजां खानि चिनि तिनि 12 घन्टानि जे बन बा स्ट्राइक जों पालाय थांमाने खाखायो ambai sar borong gonang edisi hapangni em yakhaiba 11 মহারানা পুর কন্টিজেন্সিনি যে এমডিসি বরমনাং কমল কলে বেসিং কক সালাইga খাপানি da khotai bukhuk song o tiprasaroni mantai sanlaima to tini salsaya gobang kungno obohaike mantai soktai sanlai phaimani जों nokjago nini laithanai 17 bosorni simi phiaba thungrung thungnai ro o tiprasani justice tiprasana banchinai tiprasani thinangno singcharnai hilaimano tini usuk jorte phaisok palija khapani da khotai bukhuk song khorok sabo kebo orobo yapari phaimia kebo kendra sarkar thani mungsa toboi phaimia ko oboni bagina paitako habu bagrani tuidulmong baida yoksaba mano o sanmorono जों soponglai mano hwnoi tabo orobo obo haikai borok sirikho laijak habu bagrani netritbo phiaba tai kaisa borong monangsar komol kolai khunei khukti je marek mani hasteni hapangni khukti tabubo mungsa obo hai kebengoi o rahal lahar ka sumano yakheba je 12 ঘন্টা বন্ধ দাগো মানো কেবেঙ্গই তাবুবো কোনো মেসেজ পায়া kokte পায়া প্রশাসন borok bai kaham no tabu response hai dongo borno orobo romoit langnai yakheba rosit langni obai kono kokmaya baya kho khapani da khotai bukhuk song जों tobo tai khoroksa orobo leader bai kok salai no जों madam bai kisa kok salai chai dogano tabu borom jog gita deborma madam se bobai kok salano mem tabu jorte police প্রশাসন yakhaiba naimatharane bukhatai obai kono message damani yadnor lahar kaso mane kebengoi namungka naimathang yakheba police প্রশাসনে bukhaktoi kono obai message daman je tini lahar ta asuk yakheba rosait langni obai ro na tabuk sak abo to সাধারণ কক্সিদো বরক जोंना मेसेज रिया दं उइ डोन्ट केयर जों एस ए तिप्रामथा तिनिनि बनो बाइ हुप एन्ड बाइ ग्रुप जों सक्सेस खाइनाय अबनो तिनिनि समाय तांलायजाक जे सापानंखौ साथों वाटै पुलिस प्रशासन एभ्रिथिं इभेन खिलाय गुलिफानो चिन खालाप दिलायथों चिन बन तिनिजों रोड ब्लकेज खाइमानो जों तिनि याकारिया फुंनि 6टानिसिम सारि 6टा जरा
তাবুক অলরেডি 1 ঘন্টা অলরেডি পাইখা ओंखाय শুধু ও জায়গা সিমিয়া সারা ত্রিপুরাও অবহাই কতর স্পট 29 টা দङ আবনো কারিব চিকন চিকনতে স্পট দङ যে জায়গা কাজ চলাই দङমনি ओंखाय পুলিশ প্রশাসননি মেসেজ চিনি থানি তিনি কোনো ব্যাপারিয়া হাইছি যতক্ষণ জান তংসাক ততক্ষণ তিনি বন্ধছে সাকসেস খাইনাই হামবাই খাপাকনি দাখোদাय बुखुक सम बरम जो गीतानि खुतै सिगमानखा अरावा सिलाइगुरिनो किरिया याखेबा हाकलापति गुलि हाबै पारङै थांदों तब तिनि जे अबन्दन पूरण खालायनाय खापाकनि दाखोदाय बुखुक सम पाइथाको किसिजा अरावा खरसाताय एङै फायमानबाय आं खरसानानै मुसुंमानिया लुकुरक हासथाय खुबलुं हासथाय गोनांगैनो केंगायलायजाक अककथायनो भारत हाकतरबाय मार्जार याखायबा एग्रिमेन्ट ओंलायफोरो बबाग्रा रावनि परिबारनि बखाक्तै याखायबा राजमाता कांचन प्रभा देवीनि नेतृत्वे बाय भारत हाकतरबाय हालक करंफ्रु हालक करंमा लगे लगेनो ओ भारत बाय हालक करं रिलांनाय रक स्वर्गआव थांगिया याखायबा लागमासया आयें दाननि दापे दापे वाइसाबाया दापे दापे के तुरुक तुरुकै लमै थाङो आसामसा लमफाया आयें दाननि फाइ जे इलिगेल इमाइग्रेन्ट याखायबा बुनि बसंरक ओ जरावो अब हायके तामुंगै खरां तिसाया ओंखाबरक ओ जे भारत हाकतरबाय हालक बलांनाय बररक याखायबा जदिस सभा खालायजाक तंखाय सुप्रीम कोर्ट पिटिशन खालायजाक तंखाय केस खालायजाक तंखाय मामला खालायजाक तंखाय रायजो सायते आइननि बरक फाय हाबाय तंखा अरबो नों तामनि रखा खाया नै सुमुं तंखाय भारत सरकारनो भारत हापांनो तामुंगै अ सामुंनि बोथायरक अ जे सामुं खरांति सामानि मारिरक हैजागिथां कमावैथां याखायबा खोदा खालायका अ जरावो केबेंनि कगदा साका आबो नमस नायतलाय दङो आबो गोबांमा लुकुरनि खुतिनो केंलायजाक खाबोनि ताखोथाय बुखुकसं मानजुइतनि स्रां सारिसेन हाबानक देबकादै जों गोरों गोरों थाइनि मांखलि अबाकिनरनि बुसखाङाव तबनाय अ या अबनि यागोलो जों 29 ता थाइनि मांखलिनो चिनि चला हाबानक देबकादै फुंनि साइतनाय लामसको स्रांजनि दिबिजन नायतनाय खाबोनि दाखोथाय बुखुकसं ठीक अबो हाइखायनो 10 दिन टिप्रासरनि मान खायनो तबना हमै बरम गनां मताय चलंजा केनसि देबरमानि नेतृत्वे बाय नेशनल हाईवे याकेबा लाहार कतर हायुं हा कतर केबो खलाय मनजेखौ खलाय फुनुंलांखा अजे सरगियो याकेबा स्वर्ग थांनाय आईटी सुप्रीम केनसि देबरमा लाहार ते रेलवे ठीक अबो हायकेनो पाइथा अहानि रांसा खाबुबाग्रानि सिदुर मुंबाय त्रिपुरा मथानि बुखातै ताइ वैसा थाना नाजाक नै शहर मानै सिदुर मुंबायनो दिनैनि दिनाव जे 12 घन्टा बन जागगै याखैबा साख्लायमुनि बिसिंतै मंगिया खामि आमसाइनि नेशनल हाईवे रोड याखैबा मानखां कलक लाइमानि लामा रेलवे लामा अल लामावनो अरबो अबहाय कन्डिशन अबहाय अवस्था खैनो अरबो आसुलायजाक याखैबा रखलायजाक ताबुकसाय जरते माल खाना दलायखा तामोंखा साइमानियाखौ याबा मालखौ खुंचालाय थांमानि जों इसिजा साउन खालाखा हाय मा फालिया जाव खाता थिनां कमासिनाय मोनाक जागन हुरैनो आईपी दिनै सप्रेमो जालांजाक एनसि देबरमा लाहार का सप्रो ओ सान मुफुरबो तिप्रासरनि मानथाय मामुलिया पाइथागो मामुगारिन छले बासाय मा थांलायगा फियाबा तिनि बसेम अ कन्डिशन हाइकेनो रेलवे लामा याखेबा लाहारो गेरलायखा अ बफुरो ताइ अ सान मुरक जों सफुङै मानलायनो सार इ क कुबैनो थांनाय बुचुं लांताखे लामा गिरक मारक सानलाय मारक जों मा खालायगासिनो त्रिपुरा सारक मानथायनो साननानै बागै किन्तु ताबक तो ताइ जों यगलिया ताइ लामा गोसो करि खाचिनि एके जों लास्ट फाइटनि खालायगा लास्ट फाइट खालाय थाने बो चिनि बरक रक जोंनो अंक खायखा गोबां मा बरक जों बायखरिखा ताबक चिनि लीडर रक जों दारा एमएलए अंनाय एमडीसी अंनाय ईएम अंनाय महाराजा चिनि लीडर खतर खतर जों जतनो बीजेपी नि सेंट्रल नि गवर्नमेंट रक बाय जों कक सालाय माने परे जों बरकनो कन्विन्स खाइमानखा बुजोगैमानखा
ত্রিপুরা সারক বাহাইকে ডিপ্রাইভ ত্রিপুরা সারক বাহাইকে কমানা নাই টংকা ত্রিপুরা সারকनो बाद्रुय भारत ओंगै माया ত্রিপুরা सारकनो बाद्रुय त्रिपुरा हास्ते ओंगै माया सबके साथ सबके विकास ত্রিপুরা सारकनो बाद्रुय ओंगै माया मार्जार एग्रीमेंट नि परे निनी भारत स्वाधीनता नि सिगां त्रिपुरा आलादा हास्ते तंगमानि ताबा आलादा हास्ते जखन अंफोरो भारतनि आफोरो होम मिनिस्टार चुनो गसिमानि ए ত্রিপুরা सारक नरनि हा कमागलाक नर भारतवर्ष वाइ फाइदि नरनि हुकुमु कमागलाक नरनि मुख कमागलाक भारतनि गुबुननि जागानि बरगराव उन्नति ओं तंगाहाय नरनबो उन्नति ओंनाय नरनि महाराजा थै थांखा नरनो मरुगनाय खरैखा नर भारत कतर बाय फाइदि हिंगाके जों थांलाय जाखो जों भारत बाय मार्जार एग्रीमेंट ओंगै चिनि कांचन प्रभा देवी जोंनो भारत बाय मार्च करिका फेबा दुखनि क किगा हायसे ओ थांनाय 76 बছर जोंर ত্রিপুরা सार ओ चिनि हावो चिनि 84 जन राजा थाय थांमानि चिनि अमथाय थै कलायमानि ओ हावो जों दिप्राय फैजाखा जों तामिहिने जोंर हाक माखा मानथाय माखा बुथार जाखा जस्टिस मानलिया जों पत्रबर खायजाखा जों नुखा अब चिनि कुनो जस्टिस करिखा अबनि मुक्ति एंनानिके एकमात्र चिनि Constitution solution Greater Tripura Land आलायदा हास्ते ओंना नांगौ बयचिनिसाय बाङै थांगा बोर्ड लेखायके जों पाइलिया बआव गणतंत्र स्पीक्स मेजॉरिटी हिमानि बागैनो बयचिनिसाय बाङै थांनान बागै दा बोर्ड लायबो जों नुखनायखौ 13 ता सिसिनि आसुक त्रिपुरा बुबाग्राना खा नाङै बोर्ड लेखा 13 ता सिसिन खलायमानो एके मेजॉरिटी स्पीक्स गणतंत्र डेमोक्रेसी होंगे जों बरक बायताय पाइलिया आबन बागैनो चिनि महाराजा ब कन्विन्स खाइमाखा नरेंद्र मोदी न अमित शाह न तै जत भारतनि लीडर कतर न ত্রিপুরা सारकनो मोथांना नांगौ अ मोथांनानि हिंगाके ত্রিপুরা सारकता आं सारक बाय अरनि बुकुंकलर बाय सुलायगे ত্রিপুরা सारक अनेक ता तला ओंगै थांका आबनो एकमात्र मुक्ति हिंगाके सेपारेट स्टेट आबनो एकमात्र मुक्ति हिंगे ग्रेटर त्रिपुरा लैंड आबनो बागैनो टाउन बागै सेपारेट स्टेट हिंगाके नंखादि मिजोरामनि मुख्यमंत्री मिजो मुख्यमंत्री आरो कोनो प्रॉब्लम करे बरनि दफानि नायगरादि मेघालय साबो मुख्यमंत्री बरनि मुख्यमंत्री बरनि आरो कोनो प्रॉब्लम करे अरुणाचल चिनि अरंके बयमां सिंगंके बा चिनि हामनानिके बयनाय रिंगिया चिनि चानानिके बयनाय रिंगिया आबनि बागैनो आलायदा हास्तेङै आलायदा स्टेटङै जोंनो चिनि बररनो जों शासन खायजाके ऑटोनोमस हाइ चिनि एडिसे आमचाइनो तै चिनि आलायदा हास्तेङके जों मथांजागनाय ओ भारत बहायनो चिनि कारगिल चिनि बरफ थैया काश्मीर चिनि बरफ थैया गोबां मा श्रीलंकायाव थाङै भारतनि सेनाङै चिनरनि सिक्लारं खाख्लाबनि थैयरखा जोंखेबो भारतनि पताका तैया दे जोंखेबो जनगण मन रचाबिया दे जोंखेबो भारतवर्षनो टैक्स दिया दे तामनि बागै जोंर दिप्राय तामनि बागै जोंर अमायके सातक जागै दं आबनि जवाब जों तब तिनि जों का सलायमानि अबनि मेसेज सिंगाके जों फुनुनो नायो भारत सरकार जों कग्रखा इनरनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन खाइसिनायनि जों कग्रखा बुबाग्रानो कग्रखा फियाबा ओ चिनि आगे नेतारो चिमिनो आईपीएफ दिनि जमानो हाई मोबिलिटी कमिटी हिनि खाव नेतारो थांलायगा रुर फाइलायगा जनसाधारण मुंसा चिले अबहाया चिनर हदा अकरा रनो तै मीटिंग हदा अकरा रवैबो कक साका अमित शाह सेंट्रलनि होम मिनिस्टर जों नायो चिनि जत ত্রিপুরা सार बीजेपी हिनिया ओय कांग्रेस हिनिया ओय सीपीएम हिनिया ओय तिनि लामा ओंखारदि तिनि मा ओंखारै फुनुकदि जों जत ত্রিপুরা सारक ओ ग्रेटर ত্রিপুরা लैंड ओ बन बाय फानो बरक जुदि मुंसारिनानि कोनो जाति गियानके लागा तोर बन नि बागै ताइ मथाका बन सिखलिया ত্রিপুরা सारनो सल्यूशन खाइरियासा आबनि बागैबो जों दा प्रिपारेसन नाहारि दं आबन बागै दाक्ति जों भारत सरकारनो सानाय ত্রিপুরা सारनो खरांना खोनाथोन ত্রিপুরা सारनो दुख दुर्दशा खोनाथोन आसन हामबाय सर किसिसा आनि बखाते सोमोंया लोपुरंनि बखाते किसे सोमों दङ जों 1949 निसिमनि सकां जों स्वाधीन त्रिपुरा दङै फैनायाव फियाबा अरबो किसिसा आं साकंबावनो बुजिमैया निसे सोरमानि बा कक्टबन थुमनानि
হেঙ্গাখাই 1949 যখন মার্চ লাইও মার্চ এগ্রিমেন্ট লাইও মহা মাতা কার্জন প্রভা দেবেন নেতৃত্ব ও জরাবো তো जों मेजरिटी दंमोन याखैबा तिप्रासार मेजरिटी दंमोन याखैबा हठात आयें नारनि इलिगेल इमाइग्रेंट फ्लो अरबो जबां फाया दापे दाबे याखैबा तुरुक फायो ओ जराबले तामनि बगै जे एग्रीमेंट खाइलांनाय रक भारत सरकारनो सोंलिया जे नों बाय जे कग्रि मानि इलिगेल बाबे ताबुक जे तुरुक खाय त्रिपुरा हापाय मानो नों मथाकदि हायगाय जों खरांति सानाय नि आपुर कगदा सालागे याखैबा ओ खरांति हासा दंखा मारि रक बियान कमाय थांसार नों आगि जेतो कगदा थुनो नङा बारमा किसा रुरु तो बखासा मार्जार एग्रीमेंट समय जे कगंलाय मारक कासिनि जेता आं सामाने निनि मान थाइनो खाति जागनाय निनि तंग थाइ खाति जागनाय नों निनि रां खक पैसा गाहाम खायनायनि भारत कक खायनो 76 बছर जन मुं साबन नाहाले जन बुमा मातो हे खाय तनिखा किसा मासा संका यस बिजे रां खल कायथाम सिट तुबै फाइमांका आबो सिलायतेसि और भारतवर्ष थांनाय 76 बছर जेता जों नुगमानि हेके सिलायनि खरांसि मिसिखानाव लुकुरक कबैनि खरां बायसि रिंनाय रनि खरांसि खानालायाव भारत सरकार आबन बागै नागालेन्डबो सिलायति लेखा निनि मणिपुरबो सिलायति लेखा ताबक तो तामं खानाय दे अवस्था सिनि त्रिपुराबो जों सिलायति लेखा सर आं सोंमानिखाय आं दिगिया दो आं सोंमानिखा अबसे जे 1949 जे मार्च लाइफोर एग्रीमेंट लाइफोर आब्रो हठात से आयें नाने अरबो बुनि बसारा फाइलम फाया तुरुक खाय लमु हंगाय जे एग्रीमेंट खायका लगे लगे सरगियो बंगिया लागमो सयको ओ जराबो तांगे ओ हाबो बागरा हाके ताबो नेसिनि बर्तमान हाबो बागरा हाके खरांति सामानि ततं याखबा तिति साका ब्रो गाबो सिमसा साइदे ना आफरो बु माय अब हायके फाइमानि बागै फियाबा रमदि नों चाखला रुसना बात आगेव ताबक नि जे निनि चट्टग्राम हिल डिस्ट्रिक्ट मान जखन भारत स्वाधीनता अंगो आफरचिन त्रिपुरा बायसि दं बरक साप ताकायसा भारतनि पताका तिसावै दं तामन माने ब्राव साइसिमाया जों जे पाकिस्तान बाय थांगा चिनि महाराजा बा अरनि त्रिपुरानि राजा से जोंबा भारत बायसि थांनायनि भारतनि पताका तिसे दं ब्राव सिसिया पाकिस्ताननि हा न हंगाके गोबां आबो भारत जखन बटवारा आंमान समय पाकिस्ताननि गोबां हा नके पाकिस्तान नाहारका पान्जाबनि गोबां हा न चिनि त्रिपुरानि के चट्टग्राम हिल डिस्ट्रिक्ट रकनो बागेरि खादो नों सामान हेके डिमान्ड आ समय बाहायनो माने बुबाग्रा चिनि नुखुंनि बुबाग्रा गैखा महारानी कांचन प्रभा देवी बो बाहायनो बोरै रेजेन्सी काउन्सिल खायका आफोरो बो बाहायनो अंनानि हनै बो बाहायनो वानसगि माननि आंका अबाहाय भारत सरकार जों बाय अबाहाय खायानो ओ हानि बसारनो हाय खायानो बो बाहायनो आयांनानि ली खाफाय अरा हाफायै चिनि हानि बसारक चिनि महाराजा जुदि रिजार्व खाय घोषणा खाय कालांथाय याके ओ एडिसि पर्यंत से जों आसिक एडिसि मांगला खामो आ बुबाग्रानि नाहार मुंबायनो किन्तु ताबो थिनाङा आनि बसारक हा कमावानो आयांनानि फायगांके कमन ओ रिजार्व खायनो चिनि तिनि अब ओ एडिसि बाहायनो जों मानो नों सामानि ककनि आफरो तामो आन्दोलन खाजे आफरो बाहायनो कक साजाका किन्तु जखन भारत बाय हाबै थाका कुटुं आरनि राज्यनो आरो फायका आरन दाका हायके भारत त्रिपुरानो कुनो बाबे माने त्रिपुरानि दाबि रनो खिसखना जाय बरंस और जारा आगे सीपीएम नि तंगने र बरं नुखनाखले मध्य प्रदेश कगंखा आबने परे आन्दोलन नुखा अननि जे आयंनानि फाइने रकनो मध्य प्रदेश रहरनि जागा जुगो जतन थिगंखा आबे जे त्रिपुरा रकनो मिसिल ओ दुति कानरुय मिसिल मिटिं हिनो हाचिंगारि बेरेकावै नरक जे जों को सामानि स्लोगान दिदि दो हंका आयंनानि फाइने रकनो जों रहर या बरनो रहर के जों चिनि खाग्लाबते से गारि मालायनाय वानजे कबाय सरकार हंकाबा चिनि बरक रं तेलेमुरावनो लामा कासलाय खाबले ও বাস্তুদের জমি দিতে হবে শরণার্থীদের বিদেশে পাঠানো যাবে না হাই হেনে করতে হবে হাঁকে বইনি বুঝি যায় বা করতে হবে দিতে হবে হেঁকেবা নারগৈ রেখা হাই গেছি বাঙै थांब्लेसिनो अजागाव प्रटेस्ट आगे बुंखा गाय खानाय मानखाना सारनै खुदै खापानि दा खुदै खुखसा नरकनि जे कमेन्टि सोंमानि गोबां आनो सोंनि माने आं सोंका सारनो सोंबो रिप्लाइ रिखा जोंनो अ हास्तेओ चिनि हानो सिकमानाय हिंगे अरनि आयंनानि फाइ जमा हंनानि न कासुदै हिंगे चिनि मानि सरकार चिनि दादुनि सीपीएम पार्टीनि बखादै खरंति हाजाक माने आबो जों जतन कामगै साइबन हाजि खाबोनि थाबथाय बुचं
বরকনি যে রাজ্য শান্তি সম্প্রীতি এবং উন্নয়ন বরকনি যে ইলেকশন ম্যানিফেস্টো নগো যে রিমানি বরকনি উন্নয়ন जों তাবো কাহাম খাই নগো হাইজিকো ইয়াবা অব হাইকিদা সানমুংমাং সানলাই কেবো সানুংनो सुफुंगै माया थिनांदा मुनांगै ताबो आन्द्राखौ कमाय थांबायनो अ पाइथा ग्रांचाक हाबो बाग्रानो सिबिना नासि लायो मुक्ति यलज ताबो बर्णना हालज ताबो बसकांगो तामंनो नाहारि तनि जरा सकबायके नरबिन बसकांगो जों जतो माबि दबनाय खुलुमखा